माबोरै खबरालाय? दं दा बिदिनो मोजां ना? एसे मोजां दं। एसे ओमफ्राय माबा जाथारबायना? नैबे बायनाया नैबे जल'सो बायखादोंमोन। औ हाराल' बायदोंमोन ओमफ्राय बेखौ हाख्लाबथारबाय जे? बे सिङाव गारायथा जाजानो गिनानै ओरैखौबो हासिदों ओरैखौबो हासिदों। माबा जादों गिनानै? औ। ओमफ्य जेबोथ' माननाय साननाय गैला दायो? माननाया एखमबानिहाय फिसा फिसा ओरैनो। बे दुरुं दुमनायाव? दुरुङा नैबेनिफ्राय दं ओरै डाबल सिलानि। ओमफ्राय बेखौ बोरै बरनगोन? बेखौ बरनलानो सिंनिखौ। बे मोदोम जाफासिगोन? मोदोम जाफासिगोन औ। लासैनो? औ। बाबो जेने थेने नङा होमबा? सिनायदोंना रायजो राजाफोर? बेनोमोन जोंहा बिना गयारि मेदामाबो बै समाव फैदोंमोन। ओमफ्राय जों होमबा बै सिङाव बियो ब्रादारा बै सिङाव थादोंमोन। ओमफ्राय ट्रेक्टर सालायोमोन। बाइकजों एक्सिडेन्ट जानानै आथिङा बै समावहाय सेवगुलायनाय जादोंमोन। आरो बिनि गेजेराव फाहामनो थाखाय बिसिनानि मादै जायोना बे माबायाहाय? दा नों जायखौ खालामदों मादैयानो जायोना? मादै जायो। जोंखौ कल खालामना लेंहरनायलाय जों फैदोंमोन बै समाव मदद खालामनो थाखाय आवगायफैदों। जेसेबां हायो जों मदद खालामबाय ब्रादार नोंनि थाखाय। जादों। ओमफ्राय माने जा प्रमद बर' साराबोथ' हरदों खोमा ना? प्रमद बर' सारनिफ्राय फैनाय जायासै। जेबो फैनाय जायासै? गासै टटेल डनेसना बेसेबां जाखो? टटेल डनेसना 17,000सिमा फैदों। 70,000? 17। 17,000? औ। बिसिमा फैनाय जादों। फैबावगौमोन खोमा माखासे सोंहरबाय थादोंमोन। ओमफ्राय सानब्रैसोल' हाबफैनाय जादों। ओमफ्राय बिना गयारि मेदामा बेसेबां होलांदों? र' बे हाबफैनाया जेनेबा 17,000 हाबफैनाय जादोंना? फैबावगौमोन खोमा माने। बे आइनि एकाउन्टनि माबायानो सोलायना होदों। आइएफसि क'डा? आइएफसि क'ड ना माबा सोलाय इदि जादों जे जोंनाबो जों साइडथिंबो इदि जाना होदों। बाट नै आं मोनसे खोथा होननानै प्रमद सारा नोंनो होनायानो जाखाबायब्रा। मानो होनबा बिना गयारिया मेदाम फैबायना। मानो होनबा बे फैनाय माने एखेसो नालाय। एखे औ। गावनो बुंखादोंना? औ। बिना गयारि मेदामा गासै फार्स्टआवनो बेसेबां हरदों? 50,000 ना बेसेबां हरदों? बे हरनायखौथ' आं गोसोआव गैला। जेनेबा थांनायखौ ट्रेन भारा दाननानै हरदों। ओमफ्रायो गेजेर खन्द'आव एसे हरबावदों खोमा डाक्टारफोरनि आखायाव। जिखियानो जादोला नों हामबायना? बेनो जथेस्थ' ना? एकदमबारे गोजोननाय मोनबाय। बिना मेदामा जोंनि आखायाव केस होखायाखै। डाइरेक्ट डाक्टारफोरनोसो हरबाय थाखादों। डाक्टारफोरनोसो हरखादों? औ डाइरेक्ट। माने नोंसोर होनाङाखै हजोंहाय? हजोंहाय बिसोर होनासै आरो जेबो? मुलिनि बायबाय थानायनि मानायनि होनांगौ। एसे होनांबाय आरो ना? होमबा बे मेदामा हरजोबखादों ना? बिना गयारि मेदामा? हरनायानो जादों एसे फ्रायानो। न'निफ्रायबो थांबाय 1 लाखसोनि एसे माजे थांनानै दं। नङा गासै नङा नैबेनिफ्राय बेखौ गारथ' नों न'आव थांनायखौ माबा बे गुवाहाटियाव थांनायखौ दोनथ'नानै गारखादों बेखौ एखे गारनानै न'निफ्राय आरो एकलाय थांबावदों? औ बिदिसो थांनाय जाहैबावदों। आरोबाव दंबावदों ना? मुलिया आजां गाजां दैलिक बायबाय थानाय जाबायना। ओमफ्राय हस्पिटालनि मानि आरो जानायनि एक्सट्रा बिदि जानाय थानायनि एक्सट्रा थांनाय जाबाय। जिखियानो जादोला जेसेबां मानसिफ्रा नैबे ब्रादारनो 17,000 जाजासिम मदद हरबाय बिसोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै एकदमबारे नङा होमबा आरज गाबनाय थाबाय। आरो लोगोसे नैबे ब्रादारनो बिना गयारि मेदामा हरजों हर फैदोंलै ब्रादार मिथिखागौदा? बे फैनानै मदद खालामफैबाय। आरो डक्टरफोरनो जि हायो बिथाङा माने कल खालामनानै बिथांमोना रायज्लायनाय पेमेन्ट खालामलायबाय। बिथांनि थाखाय गोसो गोरबोजों एखेबारे आं आखाइ खबनानै एखेबारे खुलुमबाय थाबाय आरो ना गोसोबायदि आरो ना। रायजो राजा आइ आफामोननिसिम गोसो गोरबोसिनिफ्रायनो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय नङा होमबा? आं दाख्लै बावैनो फैनो सानबाय थादोंमोन ओमफ्राय जास्लाबासै। फैदो मादै फैद'। जोंहाबो आइया गैया। बे खामानिफोर मावलाबायनोनो आलदायावसो थांनानै दं। जिराय फै। बेलाय बेनो बे मादैयानो माने लिंहरनाया नैबे ब्रादारखौ मदद खालामनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय बे समावहाय लिंहरबाय। बिना गयारि मेदामाबो हरजों हर फैनानै सहाय खालामफैबाय। आं सानदोंमोन बिदिनो जाहाथे रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोननानै मानसिया मोजां जायो बेखौ माने बिराद आसा खालामदोंमोन आरो। आथिंखौथ' मोनफिनासै थेवब्लाबो जेखिनि मोजां जाबाय बेखौनो लकेलावनो नायोबा आथिंखौबो मोनफिनगौमोन। बायनाया एकदम नैबे बायदिल'सो बायखादोंमोन। ओमफ्राय हाराल'थ' बायदोंमोन मोदोमाबो जेबो जायाखैमोन। ओमफ्राय बेखौनो फार्स्टआव काजलगाव थांबाय
काजलगावआव लाखियासै आरो काजलगावनिफ्राय बरपेटा माबायाव लांबाय मेडिकेल हस्पिटालाव बहायबो लाखियासै ओमफ्राय गुवाहाटि जिएमसिआव लांनाय जादों गुवाहाटि जिएमसिआव लाखिनानै साननैसोआ एथ'ग्राब मोजां सिकित्सा खालामनाय जायासै आरो जेनेबा टाइमलि मुलिफोरखौबो होआसै नोंनि आथिङा सेवबायमोनथ' बे समाव जेबो जायाखैमोन माने सेवनाय फार्स्ट टाइमाव माने मोजां मोजां रायलायना होनाय मानसि एसे थाखा फैसानि जुदि जुर मोननाय मोनबा डक्टरा बावनो हामगौमोन जोंहा ओमफ्राय फार्स्ट टाइमाव रावबो रायलायहैनाय मानसि गैया जाबाय नायनाय गैया जाबाय बिमाया एसे जाम्बि नालाय रायलायनो रोङासै थाखा फैसाबो गैया जाबाय ओमफ्राय आथिङा गिग्रेब खाजोबनाय नालाय बिसोरो मा खालामखो मा दोनखो टाइमा बारलांजोब्बाय आथिङा सेवबाय आथिङाबो बेयाव फैबा नैयाव जों सेवबाय नोंनि आथिङा थानो हाला इयावहाय एखेबारे हब गेसाव मोनखायो माने बे माबायावसो गाज्रि खालामना हरनाय जादों जिएमसिआवथ' जेबो खालामाखै बिदि सवागादाव औ बे सवागादावनो एसे खम बे समाव माबायदि बारा रायज्लायनो हाया बुंदोंना बे समावथ' गोथाङैनो दंमोन आं जेब्ला सवागादाव थाङो सवागादनिफ्रायसो एकदम गाज्रि जाबोदों माने एखमबा दै गिलासजों थानांगौ जायो एखमबा दै गैयाबा बोरै जागोन बेलाय एखमबा साहा खापसेजोंनो खुनु ओंखाम जानायनि थिग गैया बिदि खालामबाय थानानै देहायाबो गेरेबलांदों आरो बिसासाबो बिराद बिसासाव दोनबाय थादों आरो नोंनि आथिङा मोजां जागोन मोजां जाबोगासिनो दङ साबसिन जाबोगासिनो दङ बिदि बिसासाव दोनबाय थायो आंहाबो मोजां जागोन नालाय मोजां जागोन न'नाबो मोजां जागोन नालाय मोजां जागोन ओमफ्राय डक्टरनि खाथियावनो आरो जुदि बुंबालाय डक्टरा बुंबालाय आरो फोथायनायजों न'नि मानसिफ्राबो नोंखौ सानखागोन माने हामनांगौल'सो खनसे एसे खमाव हामगोन नालाय बिदि होननानै लांनाय जादोंमोन ओमफ्राय उनावहाय ड्रेसिं खालामनानै लांनायावसो माबानि बङाइगाव स्वागतखौ होनदो दा गुवाहाटि स्वागत आच्छा ड्रेसिं खालामनो होननानै लांनायावसो आंखौ बिहुस खालामथारनानै आथिंखौ हाख'दों बिसोर आंथ' हाख'दों ना मादों बेखौबो मिन्थिबावा जेब्ला नैबेहाय सासे लोगोआ दंहैफायोमोन बेयो बे खोन्थानानै मानानैसो मिथिनो आरो बिसोर खोन्थाबा माबासो आरो बे समाव डिटारजेन्टफोर होनायाबो आथिं मोजाङानो जेनेबा ओरै डिटारजेन्ट होनाया ओरै आथिं फारसेयाव आंथ' बोथ्रोदनो बेजों सापर्ट लाहरोमोन ना बे समाव बे आथिङाबो थिफुजोबोसोमोन ओरैबायदि खरा मुलि होदों आरो बे आखाइफ्राव नांबाबो आखाइयाबो गुस्लायजोबखायोसोमोन बे बिदि मुलि होयै साननै सानथामसोआवनो बिराद गाज्रि सेवनाय जादों बिदि हाख'आमोनबा सेवनायबो नङामोन बे हाख'नायनि थाखायनो ओमफ्राय बेनि थाखायनो माबायावबो फाथनायावबो हायासै आरो हाख'बाय हारा दंबाबो जागौमोन होनदों हाराखौ गारना हरबाय जे बिसोर हारायानो गैखाया जाखादोंना हाराखौ गारनानै हरजोबथारदों आंनाव हारा हरनायबा जागौमोन आरो जायनो हजोंहाय माने माबा मोनसे खालामबावगौमोन हाराखौ गारथारनानै बिगुरजोंल' फैखादों बे आथिं ससेया बेयाव फैनाया बिगुरल' फैदों बिगुरल'सैमोन मा हाराखौलाय मानो गारनानै हरनांगौ दे बिगुरनिफ्राय ओमफ्राय हजोंहाय थांनाय लोगो डाइरेक्ट खेमजों हास'खादों जेबोथ' नांहैखाला आंनावबो सानाय मानाय गैला बे ससेया नोंनि सिगाङावनो हास'खादों मोगा मोगि होमबा जेबोखौनो मोनखायाखै होमबा नों जेबोआनो गैखाला बे समाव थै गवाखै खोमा थैयाथ' थै गैखाथारला बे बिगुर ल'खासै नालाय होरलां ओरैनो खाथाबनानै बे ओरै फारसे गेसाव सुग्रोबाय माबाय डाइरेक्ट बे हाख्लाबनाय समाव नोंखौ मा बिहुस खालामबाय बे ओरै ससेल' बिहुस खालामदों थाबनाना बिदि ससे नैबेनिफ्राय जानजिनिफ्राय ओरै बिजि थुनानै आरोना बिजिखौ सिनस्रियाव थुयो आरो सिनस्रिनिफ्राय ओरै ससे बिहुस खालामबाय बास गावसोर मावनायखौ ओमफ्राय न'नि मानसिफोरखौ गार्जेनफोरखौ बेना हाबहोजोबो नायनायनि नायनो मोनो आरो नायहोयो जेनेबा नायफैयो जेबो नङा साहस दंबा मोजांथारना खोन्थाहरखादोंमोन माने बिदि नायहोबाय थादों ओमफ्राय जाय जाजाग्रा बेखौ नायहोआ आरो जेनेबा आंखौ जानो गिनानै होमबाबो नायनो लुगैनानै नायखांबाय थानाय जादों आंबो ग्लासजोंना ना मा ससमायाव माबा खोबथेना होयो जेनेबा थुलाफोर माबाफोर बिदि बेन्डेज फाननाय दंखायो आरो गावसोरनो गान्दु गोजौ नालाय नुहुरो एसे मेगन खनाजों माबायदि मावदों मादों जियानो जादोला नों हामबाय बेनो जथेस्थ' लिब्रादार मिथिबायना आं नामखौसो बावबाय थादोंमोन रबिन बसुमतारी ना स' रबिन बसुमतारीखौ जायफोर मोजां मोननानै डनेसन खालामबाय आरो जि हायो एसे हरबाय बेनो जथेस्थ' नङा होमबा जियानो जा थाइसेबाबो थाइनैबाबो नङा होमबा दरसेबाबो सामब्राम दरनैबाबो सामब्राम होनोमोन नामा स' बेबायदि आरो ना आंथ' स्पेसियेलि बिना गयारि मेदामखौनो बुंगोन
होमबा दिना बा बे हर गेजेर माने फैथारदोंना बियो फैदों एकदमबारे बिनागुरि मेडामखौ आं खुलुमनानै एखेबारे थेंक इउ लै एकदमबारे मेडाम थेंक इउ आंथ' रोजा रोजा साबायखर हरो बिनि दारैनोथ' माखासे खामानियाबो जाबायना दा लांनाय होजोंहा बिनागुरि मेडाम माबा होजाय लांनाय जाबाय नङा होमबा नङा बेखौ लाबोनानै उनावहाय बेखौ हाख'नाय आरो डक्टरनाव होजाय लांफिनबा आरोबाव बायदिसिना जाहैलायगौमोन नङा होमबा गावस्राबो हास'नो बिदोंमोन ओमफ्राय बे फेन्दासोआवसो बिदोंमोन आरो बिसोरो बेयाव बिदोंमोन माने हास'नोसै खनसेनो स्किननिल' होदो हास'ना हरखानोसै बिदि खोथा बाहायदोंमोन ओमफ्राय हास'नाया बे फेन्दायाव हास'गोन बांद्राय जागोन ना जानाया दा नों इयाव एसे मेचिन माबा मोनसे सोनानैबाबो नोंखौ थाल मोनगोन माबागोनब्रा थाबायनो हागोन ना थाबायनाया हजोंनिफ्राय फ्रियाव हरनो होन्दोंमोन पाटनानिफ्राय ओमफ्राय गेजेराव लकडाउनबो जाबाय थांफिननो थाखा फैसाबो गैला जाहैबाय कल खालामनानै रायलायहरनानै जेनेबा रायलायहरनाया रायलायहरदोंमोन ओमफ्राय थांनोबो उसुबिदा लकडाउन समाव बिदि आरो मास मोनथामनि उनाव फैफिन गावसोरनो हरखादोंमोन थांनाय जायासै थाखा फैसानि प्रब्लेमजों जाबजों नङाबा दालागै थाबायफिननोबो मोनसिगौमोन गावसोर बिनिफ्राय आर्टिफिसियेल बानायनानै हरगौमोन आरो आर्टिफिसियेल बानायनानै फुरा बेखौ नै बिनिफ्राय ओरै थाबायजानो हानाय आरो खामानि मावफिननो हानाय होमबालाय माथो थांफिननो हागोन ना नों होमबा उनाव थांसै थाखा फैसाफोर जेनेबा जाफिनबायोबा दाथ' नै उफायबो गैथ'वा स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो थाबाय आरो लोगोसे गोजोननाय थादों गड ब्लेस इउ अल अफ इउ अके थेंक इउ